बाक्सानि बारेंगाबारियाव 17 फुट गोलाव अजगर जिबौ मोनदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय माहारियारि मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय बारेंगाबारि गामियाव 16 फुट 10 इन्सि मासे गिदिर अजगर जिबौ बोखांनो हादों। जायगानि रायजोफोरा माहारियारि मानास हाग्रामानि हाग्रा बिफाननो खौरां हरो। हाग्रा बिफाननि हानजाया फैनानै बे गिदिर अजगर जिबौखौ हमनानै माहारियारि मानास हाग्रामायाव हगारहैयो। माहारियारि मानास हाग्रामानिफ्रायनो ओंखारबोदोंमोन बे गिदिर अजगर जिबौआ।